होथारदों सिगाङाव। लखिमपुर बगिनदियाव दिनै नोजोर बाबाजों अरुण बाबाजों खावब्ला नुजाफैबाय। बैलाय अरुण बाबाया बोरै मोनदों बाबा बगिनदियाव फैना? जोबोद मोजां। माने बे नेशनेल हाइवेनि साखाथियाव जिथु बर'गा जिथु बर' साहित्य सभानि साहित्य भबन माने गोजोनथाव आरो जोंहा साखाथियाव जिहेतु मेन हाइवेनि साखाथियाव बेबायदि बर'नि माखासे बेबायदि बर'नि मा होनगोन बेखौ अफिसफोर थायोबा बेयाव माने गोसोनि गोजोननायखौ बुंजोबनो हाया जाहैयो आरो मानो होनबा जों बिराद भितराव थानायखौ जों नुयो। खिन्थु बगिनदियाव मेन नेशनेल हाइवेजों नांजाबना थानाय मोनसे साहित्य भबन बेसेबांबा गिदिर आरो बेखौ जोंनि माखासे बर'नि समाजारि दैदेनगिरि बिथांमोना आरो साबसिन समायनासिन बानायनांगौ आरो बानायगोन होनना आसा खालामो। जोबोद गोजोननाय मोनदों। नोगोद बेरायगोन जोङो। नोजोर बाबायाबो आरो अरुण बाबायाबो जोंनि गामियाव बेरायनो होनना फैखादों। बेवहाय एसे सिगाङाव आङो जोंनि बगिनदि माहारियारि आफादफोरनि मोनसे बर' साहित्य सभाखौ जोङो देखायखांबाय नोजोर बाबानो आरो अरुण बाबानो। एसेबाव सिगाङावनो देखायनानै फैबाय। बिनि उनावनो जोङो सवेल नायनो फैदों। दा सवेल नोजोर बाबाखौ आरो अरुण बाबाखौ जोंनि बगिनदि सवेलाव बेरायनो लांबाय दं। सवेलाव मोनहैखांबाथाय नोंथांमोननो दिन्थिगोन नोजोर बाबाखौ आरो अरुण बाबाखौ सवेलनि गेजेराव। लागाव दुगैथारदों दैयाव। फाइनेलि सवेला बेनो, जों सवेलाव मोनफैबाय। गोथां नुलाय माने बिराद बरिया नुयो। बिराद गोलाव जागोन नामाथाय भिडिअ'आ। नोगोद मानसिफोर फैयो, पिकनिक प्लेस। गोबां मानसिया बाव पिकनिक जाहैनो फैयो, पार्टि प्लेस बियो। फाइनेलि सवेल मोनफैबाय जों बगिनदियाव अरुण बाबाखौ आरो नोजोर बाबाखौ लानानै। बुलेटआव दङ नोजोर बाबाया आरो नैबे अरुण बाबा। बाबा जोंनि सवेलखौ बोरै नुदों? जोबोद मोजां। माने बिफां लाइफांजों माने मा होनो बेखौ साग्लोबनानै थानाय बेसेबांबा समायना नैबे जायगानि नामा मामोन? बगिनदि सवेल। जाय जायगायाव बे जायगायाव जिहेथु फैनानै ओरैबायदि मोनदों आं जि समाव माने टाउन बा गामि ओनसोल बेरायनानै जे माखासे जोंनि साननाय बा थासारि बा ब्रेनाव माखासे माने जाम जानाय बायदि मोनोना, बेखौ जेनेबा बेयाव मोनफैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनदों जे आङो दासो उन्दुनानै सिखारनानै फ्रेस जेब्ला मोखां सुनानै फ्रेस जाया होमबा, थिग बेबायदि मोनदों। जायगाया जोबोद समायना। बेखौ जा नैबे ronjon नार्जारि बिथाङा मोजाङै देखायगोन बेखौ। नोंथांमोना बिथांनि चेनेलनि गेजेरजों बेबायदिनो गोबां मोजां जायगा नुगोन आरो मोजां बाथ्राबो मिथिगोन आरो जोङो बेरायनायजों लोगोसे मोनफा बेयाव मिनिं थागोन आरो। थ' नायलांबाय थादो लोगोफोर। थ' लोगोफोर फाइनेलि दिनै जोङो सानजारि नोगोरनिफ्राय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनिफ्राय सानै आलासि हांख्रायना लाबोनानै जोंनि बगिनदि सवेलखौ दिन्थिफैबाय।